27 एप्रिल सानजौफुनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। फुंबिलिनि आद्रा थानाय रादाबखौ होफिननो थाखाय आखायाव लानाय जाबाय। फुङाव मोनदोंमोन जोङो 27 आरो 28 एप्रिलावहाय साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार आइटि पार्कआवहाय इन्टारभिउ खुंनो थाखाय साननैनि लाहार फाहार थि खालामनाय जाबाय। बेसेन गोसासिन गारि प्लेटनि दामखौ 73 क्र'र नाम्बारा AA8 मोननाय जादोंमोन। आमेशा पाटेला 3 मिनिट प्रग्राम स्टेज खालामनानै 4 लाख रां लानायनि केस होजादों। पाकिस्तान कराचिन इउनिभार्सिटियाव 3 चाइनानि फोरोंगिरि आरो सासे पाकिस्तानिया थैदों। वेस्ट बेंगलनि मालदायावहाय 7 गथ'फोरा बम बेरफ्रुनानै गोब्राबथार जखम जादों। महाराष्ट्रआवहाय ट्राक आरो बास एसुभि बासजों सौग्रावनानै 7 जन सुबुंफ्रा थैदों आरो 10 सुबुंफ्रा गोब्राबथार जखम जादों। रङियायावहाय 30 दखानफोरखौहाय JCBजों एवस्रांनानै संहार खालामदों आरो एफेक्सन खालामदों। राजस्थानाव सासे आइजोखौहाय लिभ होनो नागिरनायावहाय हाग्रायाव लांनानैसो जिनाहारि खालामदों। गें रेप, बिसोरखौ दा हमनो हाजेननाय जाबाय। राहुल गान्धीया टुइट खालामनानै फोरमायदोंमोन 45 क्र'र सुबुंफोरा भारताव बेखार जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। काश्मीरनि पन्डितफोरखौहाय 1990 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिमावहाय 64,827 खारनो गोनां जादोंमोन आरो गासै 14,091 मानसिफ्रा थैनो गोनां जादों आरो फौजिफोरा बे केसआवहाय 5,356 थैनो गोनां जादों। बे खौरांखौ जोङो मोनदोंमोन। दा जोङो बिनि आद्रा थानाय रादाबखौ फै जोङो खोनासंनि। रुस आरो इउक्रेननि दावहाया 2 दान जाबायानो। दा इउक्रेन आरो रुसनि दावहानि गेजेराव इउक्रेनासो देरहासिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला आमेरिकानि रैखाथि मन्थ्रि लयड अस्टिनआ फोसावदों दि 40 हादरफ्रा लोगो लानानै रुसखौ गाग्लोबसिगोन आरो बिनि हेंथायै दावहा नांसिगोन होननानै जोङो मिथिनो मोनदों। ओंखायनो 40 हादरा दावहा नाङोब्ला 100% रुसआ जेनखासिगोन आरो 100% इउक्रेना देरहाखासिगोन होननानै आमेरिकानि रैखाथि मन्थ्रि लयड अस्टिननि फोसावनायखौ जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। दिल्लीनि बयसाला डंपिं ग्राउन्डआवहाय अर नांनानै दिनै फुङावहाय 5:47 रिंगायावहाय लोगो लोगोनो 12था अर हुखुमोरग्रा गारिया फैनानै हुखुमोरनो हादों होननानै जोङो खौराङाव मोननो हानाय जादों। मुम्बाइ हाइकर्टआ बेबायदि फोसावदों सोरबाफोर मुम्बाइ लकेल ट्रेनावहाय गाखोनानै दाक्का दाक्कि जानायावहाय आघात जादोंब्ला मुम्बाइनि रेलवे डिपार्टमेन्टआ खहाखौ सुफुंनानै होनांगोन सानसेनि गेजेरावनो आरो थैयोब्ला 3 लाख लोगो लोगो रेलवे डिपार्टमेन्टआ होनो नांगोन होननानै मुम्बाइ हाइकर्टनि फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। जोंनि भारत हादरावहाय गोदानै कभिड एबा कर'ना भाइरासआ 2,483 गोदान केस मोननाय जादों आरो 24 घन्टानि गेजेराव 32 सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों होननानै जोङो सावस्रि बिफाननिफ्राय मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी बेलटलायावहाय 2 थाला बिल्डिंनिफ्राय सासे सुबुङा आइजोआ बनासि सरकार मुंनि सासे आइजोआ 15 बोसोरनि गथ'खौहाय बिल्डिं सानिफ्राय नारख्लायदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। उनावहाय गोब्राबथार जखम जानाय थासारियावहाय ओनसोलनि सुबुंफोरा गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव लांनानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बनासि सरकारखौहाय बशिष्टानि पुलिसफोरा थांनानै एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव लांबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गथ'आ बिटिआर ओनसोलनि टंला ओनसोलनि हाथिगर गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम रायजोआव गाबोन 28 एप्रिलाव आसामनि मोननै जिल्लायावहाय बन्द थागोन। डिब्रुगड़ आरो कार्बि आंलं जिल्लायावहाय मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि फैनायनि जाहोनाव बेखौ बन्द खालामनाय जादों आरो डिब्रुगड़ आरो कार्बि आंलं मोननै जिल्लायावहाय गासै सरकारनि मावखुलि आरो फरायसालिफ्रा बन्द थागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय क'क्राझार हस्पिटालजों लोगोसे 7टा केन्सार हस्पिटालखौहाय बेखेवनानै होलांगोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरावहाय रां जाख्ल'नाय गोबां अजद दिखांनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। गणेश दैमारि मुंनि सायावहाय बेखौ लानानैनो सुस्रांनो थाखाय कान्तेश्वर बरगयारिया खौरां मेल खुंनानै बिथाङा फोरमायदों दि बे दुलाराय बाथौ गौथुमखौ 1992-16 मेयावहाय गायसननाय जादोंमोन आरो गोबांथार मानसिफोरनि गेजेराव बेले बेजे जानायनि थाखाय 2-3 ग्रुप जानो गोनां जादों होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिनिखायनो बिथाङा गासैखौबो खौसेथि जानानै दुलाराय बर' गौथुमनि
बाथौ आफादखौ गाहामथारै दैदेनलांनो आरो सोलिलांनो थाखाय खावलायदों। आरो दा मिथिनो मोनबावदों दि सोरबाफोर रेजिस्ट्रेशननि मुङाव मोनसे बाथौ गौथुमनि मुङावहाय 500 रां खुंनानै 5 कौटिसो रां आरजिनो थाखाय सिमां नुदों होननानै बिथाङा फोरमायदों। गासैबो सुबुंफोरखौहाय बाथौ धोरोमारि सुबुंफोरखौ सांग्रांथि जानो थाखाय बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों बयखौबो सांग्रांथि होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। गुवाहाटी GMC आवहाय थैनाय मुङावहाय डेथ सार्टिफिकेटनि मुङावनो 5,000 रां लानायखौहाय अजद दिखांनायावहाय सासे 4 ग्रेडनि मावथिखौहाय सासपेन्ड खालामनाय जाबाय। बिनि मुंखौ गौतम दास होननानै मिथिनो मोननाय जादों। अभिजित शर्मानि अजद दैखांनायखौ बेखौ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। KGF चैप्टार 2 आ मैयासिमाव 900 कौटिनिबो बारा रां खामायनो हाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला आरो गोबां खामायबावनो हागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सोमोनांथाव बाथ्रा, बे KGF चैप्टार 2 खौहाय 19 बोसोरनि सासे इउटुबारासो एडिट खालामदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय KGF चैप्टार 1 आवहाय बेखौहाय रि-एडिट खालामनानै इउटुबाव आपल'ड खालामफिननायखौ मोजां मोननानै डाइरेक्टर प्रशान्त नीलआ बिमायनो हामजानाय मोननानै दा बे उज्जवल कुलकार्णि 19 बोसोरनि गथ'खौहाय बे खामानिखौ होदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राया बिमायनो एनकारेजमेन्ट होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। सेन्ट्रेल हेल्थ मिनिस्टार एबा सावस्रि मन्त्रि मसुक मान्डवियानि फोसावनाय बायदिब्ला जोंनि भारतआव 124 जिल्लायावनो मेलेरिया नील जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों। 2015 मायथाइनि बायदिब्ला मेलेरियाजोंनो 86.45 सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन गुबुन बेमारनि अनगायै। दा बेयो जोंनि भारत हादरनि मोनसे जाफुंसारनाय होननानै बिथाङा सुलुंनि गेजेरजों फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। मैया दिल्ली सरकार आरो पान्जाब सरकार आम आदमी पार्टी बिथांमोननि नलेज शेयारिं एग्रिमेन्ट खालामनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बिथांमोनहा फोसावनाय बायदिब्ला मोननै रायजोनि सायावहाय गावसिनि जौगानाय हाबाफारिखौ बेबायदिनो आगान आगान सोलोंलायनाय लानानै नलेज शेयारिं खालामलायनानै रायजोखौ फेहेरलांगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। थांनाय 70 बोसोरनि गेजेराव जेबायदि जौगानो गोनां जादोंमोन बेबायदि जौगानायखौ जोङो मोनाखै। आरो दा बिथांमोनहा खम समनि गेजेरावनो गासै मोननै रायजोनि गेजेराव गाहामथारै जौगालांनो आरो गुबुन रायजोनि सुबुंफोरखौनो बेबायदि शेयारिं खालामलायनानै रायजोआवहाय गाहामथारैहाय जौगानायनि हाबाफारिखौ मावलांनो थाखाय बिथांमोनहा खावलायहरनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। गुजरातनिफ्राय हमनानै लाबोनाय जिग्नेश मेवानि MLA खौहाय क'क्राझार कर्टआ हगारनानै होबायमोन। नाथाय बेखौहाय पुलिसफोरखौ नेग्लिजेन्स खालामनायनि जाहोनाव केस दंबावोखाय बरपेटा कर्टआ बेखौहाय हमनानै लांफिननाय जाबाय। दा बेखौ सानबासिम पुलिस कास्टडियाव दोननो थाखाय बिथांमोनहा लांफिनबाय होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। जोंनि भारत हादराव GST बारायबावगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों आरो गोबां मुवाफोरनि दामाबो बारायनो हागौ होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय गासै 143 प्रडाक्टनि सायावनो GST बारायगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे प्रडाक्टफ्रा जेरैहाय पेपार, हेन्डबेग, ससमा, जानाय मेथाइ बेफोरखौहाय बारायगोन होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो भारत हादरनि देरसिनथार बेंकआ फोसावदों दि नोंथाङा SBI बेंकफ्राव आरो गोबांथार बेंकफ्रावहाय एकाउन्ट दङब्ला मोजां सुबुंफ्रा मोजां जाफ्लानानै बेबायदिनो फ्रड खालामनायखौ मिथिनो मोननाय जादों। बेबायदिनो नोंथांनि ATM खौ शेयार दा खालाम आरो बेंक पासबुकफोरखौ शेयार दा खालाम, जेबो OTP फोरखौ शेयार दा खालाम होननानै बिथांमोनहा फोरमायदों। जुदि नोंथाङा शेयार खालामोबा नोंथांनि बेंकनिफ्राय एकाउन्टआहाय खालि जानो हागौ होननानै बिथांमोनहा फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।